हेलो एसबी ब्लगनि नायगिरि नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय आं सन्जय बर' आङो नोंथांमोनखौहाय गिबियावनो रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनो होननानै सानदों नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायनि जाहोनाव आं दिनै नैबे पर्यायसिम सफैबाय नैबे स्टेजसिम मोनफैबाय 5K साबस्क्राइबार्स गेन खालामनायाव नोंथांमोननि सहाय सहयोगजों गोबां अनसायनायनि गेजेरजों नोंथांमोननि अननायजों नैबेसिमहालागै आङो फैनो हादों आं एक्सपेक्ट खालामाखैमोन जे 5K सिमहालागै सौहैगोन नामा स' नैबेजोंहाय नोंथांमोननि अननायखौ नुनानै आङो एसे गोसो गुदुं जाखांनानै बेबायदिनो भिडिअ नोंथांमोननि सेरावहाय लाबोबाय थानो थाखाय थिरांथा खालामदों सम मोनब्लानो आं नोंथांमोननो कन्टिनिउ खालामबाय थागोन आरो भिडिअसफोरखौहाय मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोन एन्ड सिस्टेमखौ आपग्रेड खालामनो नाजागोन केमेरा एज वेल एज अडिअ क्वालिटिफोरखौबो इमप्रुभ खालामनो सेस्था खालामगोन स' दिनै गोबां आपडेट्स होनो गोनां दंमोन नाथाय नैबे भिडिअ'आव आङो थेंक्स गिभिं हिसाबै नैबेयावहाय खुनु कन्टेन्ट लाबोथ'ला आं जास्ट नोंथांमोनखौहाय रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनो होननानै नैबे भिडिअ'खौ लाबोदों आसा खालामदों नोंथांमोना जेब्लायबो बेबायदिनो अनसायबाय थागोन होननानै आरो बेनि गेजेरावनो मोनसे इनफरमेसन होनो होननानै सानदों आङो ओनसोल नोंथांमोननि जायगायाव माबाफोर इनसिडेन्ट जानाय बा माबाफोर रिपर्टिं खालामनो गोनां दङब्ला नोंथांमोना आंनि मेलावहाय मेल खालामहरनो हागोन नोंथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौ शेयार खालामना हरनो हागोन आरो लोगोसेनो स्पटआवनो नोंथांमोना अबावबाफोर जुदि भिडिअ क्लिप्सफोर लानाय दङब्ला माबोरैहाय हरनांगौ नैबेखौहाय नोंथांमोना जों मेलावहाय सावरायनो हागोन स' जाहाथे फार्स्ट एन्ड फरमस्ट नै नोंथांनि हरनाय क्लिप्सखौहाय आंनि चेनेलनि थ्रुयै आङो रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरनो हानायलाय जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला नैबेबायदि खालामनो हागोन बेजों मा जागोन राइट टाइम राइट इनफरमेशना बयनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम सौहैनो हागोन स' आं डेसक्रिप्शनावहाय मेलबो होना दोनदों नोंथांमोना चेक आउट खालामनो हागोन सोरबाफोर गोनांथार इनफरमेशन आर्जेन्टलि हरनो दङब्ला नोंथांमोननि रेकर्डेड क्लिप्सफोरखौहाय रिसेन्ट बा लेटेस्ट क्लिप्सफोरखौहाय आंजों शेयार खालामनो हागोन आरो बेनिनो आङो कन्टेक्ट इनफरमेशनफोरखौहाय इमेलनि थ्रुयै नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन जाहाथे नोंथांमोना क्लिप्सखौहाय आंनिसिम हरनो हायो स' लोगोफोर लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअआव विथ आपडेट्स बेनि सिगां मोनसे आपडेट्स होगोन आङो भिडिअ क्लिप मोनसे हगारगोन नोंथांमोना बेखौ गोबाङानो नुबाय जानांगौ आङो दहायनो होनो होननानै सानदोंमोन नाथाय सम मोनैलाय आङो होनो हायाखै बिक्रम दैमारि आदा बिथाङा गोख्रों बिबुंथि लाबोदों स' नैबेनि भिडिअखौ आं नोंथांमोननिसिम हरनो थांगासिनो दङ नोंथांमोना बेखौबो चेक आउट खालामनो हागोन एन्ड बेनि उनाव कमप्लिट 2004नि एनालाइसिस आंनि फारसे लकसभा नङाबा नायल' जाल' मोनसेल' MP सिट स' नैबेफोरनि बागै सावरायनो थांगासिनो दङ विथ सोर बिजाथि आरो सोर पार्टि सोर दोलोआ एक्सपेक्टेसन दङ जे 2024आवहाय बिथांमोनाहाय देरहानो हागोन नैबेफोरखौहाय नेक्स्ट भिडिअआव आं नोंथांमोनजों सावरायनो थांगासिनो दङ नोंथांमोना कमेन्ट्सनि थ्रुयै कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन जे नोंथांमोना इन्टारेस्टेड नंगौना नङा प्रिमियार खालामग्रोगोन बेनि उनावहाय बेखौहाय पाब्लिश खालामगोन कमप्लिटलि जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला स' स्टे टिउन स्टे आपडेटेड स' माबायदि जादों भिडिअआ माबायदि जायाखै आंबो एसेबां मिथिला नोंथांमोनासो मिथिसिगोन स' कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरदो एज अ होल थारमाने दासिमहालागै आं उइदाउट स्क्रिप्ट नोंथांमोननि सेरावहाय नैबेबायदि प्रेजेन्ट खालामो बेनिफ्राय गोबां गोरोन्थि जालांबाय जानांगौ बेनि थाखाय आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम निमाहा बिहरनाय थाबाय आरो उननि समफोरावहाय आङो ट्राइ खालामगोन मिस्टेक्सफोरखौहाय एभयड खालामनो थाखाय आरो बेनि थाखाय नोंथांमोना जेब्लायबो आंखौ थुलुंगा होबाय थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर फिन खनसेबाव मिजिंथिदों आरो बेबायदिनो नोंथांमोना आंखौ अनसायबाय थागोन आरो आंनि भिडिअसफोरखौहाय नायलांबाय थागोन होननानै आसा थाबाय स' रायजो नोंथांमोन लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव विथ निउ आपडेट्स स' टिल देन स्टे टिउन बाय बाय